स' दा जों दंफैयो सरलपारा एकदम गामि भितराव आरोना बेनि उनथिंजाय दङ पिकनिक स्पटआ दा जों पिकनिक स्पटआव थांथ'वा नैबेहायनो बहाबा खाथियावनो फार्स्ट शुट लानो थांगासिनो माने जों फैदों मोनसे मिउजिक भिडिअ शुटनि थाखाय आरोना थ' फार्स्ट शट बेहायनो खाथि खाला लागोन बहाबा नायनोसै ओरैबायदि भितरबाबो ना नेटआ देन्जार स्पिड आरो 160 Mbps गाहाम स्पिड आरो खाथियाव बेहाय थानो हागौ नेटवर्कफोर नै फैबाय जोङो नै दैमा जिं जिं दंग' जिं जिं थांगासिनो आरोना बैथिंजाय भुटान नायनो र' जुम खालामनानै प्रेक्टिस जाबाय बिथिंजाय नै उन्दुखादों बै दैमाखौ बोरै बारनांगौ बेखौसो सिन्था जादों सानस्रिनांगोन सानस्रिनांसिगोन सानस्रिनो मिथिया बहा लागोनथाय जायगायानो गैया माथो दंफाङावसो मोजां जानांसिगोनथ' बेहाय लानो नागिरदों शट जायगायानो गैया ओमफ्राय बेखौ बेखायनो टेनसन गैया गाग्लिबाबो दाय गैया बरोबर तोस्तो भालके मास सोच के शायद ऐसा कर रहा है हमने उधर गाना मतलब उनके लिए गा रहे थे उन पर ध्यान है